मिडियायाव जोंबो नुदों जे केबिनेटनि गेजेरजों माने आसामाव मोनसे सिद्धान्त फैदों आरो जे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिडियानि गेजेरजों बुंदों जे आसामाव गासै मोनब्रै जिल्ला जे जिल्लाफोरा गोदानै माने दाजादोंमोन बै दाजानायफोरखौ आगुनि जिल्लाजों मार्च खालामफिननाय माने सरजाबफिननाय आरो बे बेलायाव बिथांमोना बुंदों जे जिहेतु आथिखालाव इलेक्शन कमिशन अफ इन्डिया आसामाव रिडिलिमिटेशन पार्लियामेन्टारि बा एसेम्बलि सिटनि रिडिलिमिटेशननि हाबा मावनोनि सुजुग आरो सुबिदानि थाखाय बेखौ खालामनाय जादों होननानै बिथांमोना बुंदों थारैनो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माने बुंगोन जे जिहेतु तामुलपुर जिल्ला मोजां मोनसे एडमिनिस्ट्रेशन होनो थाखाय बा नियारेस्ट पाब्लिकनो मोनसे एडमिनिस्ट्रेशन होनो थाखाय जिहेतु बे जिल्लाखौ दानाय जादोंमोन थारैनो नैबे जिल्लानि गेजेरजों रायजो राजाफोरा मोनसे माने एसपिरेशन मोनसे आसा मोनसे हप आरो मोनसे कन्फिडेन्सआ जिहेतु फैबायमोन दिनै हथारै बेबायदि मोनसे फुराना जिल्लाजों मार्च खालामफिननायाव मोनसे आतंकित आरो मोनसे माने आबेगिक मोनसे लोगोसे आरो मा होनदों प्रेस्टिजआव मोनसे बेबायदि नांदों दा बे बेलायाव बेबायदि हठात जानाया माने बोरै जाखो जोंबो आसरित मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बिथङै जोङो मिथिनो नाजाबाय थादों दासिमाव जोङो बिथङै बेबायदि जोङो मिथिनो बा जोङो माने मोनजोबनो हानाय बेबायदि जायाखै अब्लाबो जोङो बुंगोन जे बेखौ माखासे साननि थाखाय आरो माखासे माने दाननि थाखायल' जिहेतु खालामथ'नाय जादों होनना बुंदों दा थारैनो जुदि बेबायदिब्ला बेखौ बिथांमोना इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जिखिनि रिडिलिमिटेशननि खामानि थाबैनो फोजोबनानै तामुलपुर जिल्लाया जेरैबायदि गोदानै दाफुंजानाय मोनसे बे जिल्लामोन बेबायदियैनो बिथांमोना दाफुंनानै होफिननांगौ होननानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुंगोन नङाब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रायजो राजा आरो माने गोबां बेबायदि जोंहा बुंनो थागोन आरो नैबे माने नि गेजेरजों जोंहा बेसेबां मुलाम्फा जागोन बा तामुलपुर जिल्ला बा बर' रायजो राजाहा बेबायदि गोजाम जिल्लाजों माने तामुलपुर जिल्लाखौ दाजाबथ'नानै जे माने रिडिलिमिटेशननि जे खामानि मावनो नागिरनाय बा कनस्टिटिउवेन्सि दाफामफिननो नागिरनाय बे बेलायाव जोंहा जुदि मुलाम्फा जागोन बायदिब्ला जोंहा जुदि जेबो खहा जानाय नङाब्ला बे हाबाफारिखौ जोङो एसे माने जोङो नायथ'गोन आरो नायथ'नानै जोङो बेखौ जुदि मोजांब्ला मोजां होननानै जोङो बुंगोन आरो बियो जोंनि थाखाय हंकटजनकब्ला बेनि जोंनि थाखाय बिपदजनकब्ला बे बेलायाव जोंहा माने बाथ्रा बुंनो थागोन आरो बे बेलायाव जोंहा बुंनो थागोन जे बेबायदिब्ला आसामनि केबिनेटनि जिखिनि सिद्धान्त बा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि सिद्धान्तआ हेल्दि डिसिसन नङा बे आयदायाव बे बाथ्राखौ जोङो इयुनाव बुंनो गोनां जागोन आफादाथ' जोङो बे आयदानि सायाव जोङो मिथिनो नाजादों रायजो राजाफोरखौबो खावलायदों जे बे समाव जोङो बुजिनो नाजानांगोन थारैनो बियो मामार बे बाथ्राखौ लानानै जोङो बांद्राय केवास माने जानांगौनिबो माने जोङो बे समाव जोङो सानथ'नो नाङा होननानै आं सानो बाथ्राखौ जोङो मिथियोबा बुजियोबा थारैनो आसलथे मामार नैबे बाथ्राखौ जोङो बुजिनो हागोन एसेनो